गिबियावनो बयनिफ्रायबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। दायो बे समाव बा बे टाइमाव आङो नोंथांमोनजों मानि थाखाय बा मानि सोमोन्दै नोंथांमोनजों मा भिडिअ होनो थाखाय बा मानि खोथा सावरायनो थाखाय आं नुजाफैलायगोन नोंथांमोना साननो जानो हागौ निश्चयनो। नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ निश्चय जोबजासिम नायलांब्ला बुजि मोनगोन आं बेखौ आसा खालामदों। मानोना मैयानि समाव आङो फरेस्टफ्रा उल्टापानि एरियायाव न' सावनाय बा न' सिफायनाय माखासे भिडिअ होदोंमोन। बिनि सायावनो आङो नोंथांमोनजों दिनै फिन खेब सावरायनो फैबावदों। बे मैया जिथुनाखि मैयानि दिनाव बा दाख्लैनिफ्राय जाय उल्टापानि एरियायाव बर'फोरनि न' सिफायनाय एबा न' सावनाय भिडिअ गोबां भाइरेल जादों नङा होमबा, बिनि सायाव उल्टापानि एरियानि फरेस्टफ्रा माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों फिन बेफोर भिडिअफोरनि सायाव माखासे खोथा बुंदों एबा बै एबेक्सनफ्रा माखासे फेकसो होननानै बुंदों। जोङो बेफोरबायदि एबेक्सन खालामाखै, मानोना जोङो एबेक्सन खालामोब्ला बिथांमोननो जोङो नटिस बायदिसिना होनानैसो हरग्रोखायो, बिनि उनावसो जोङो एबेक्सनखौ खालामनाय जायो होननानै बिथांमोना बुंदों। आरो जेब्लासिम बिथांमोनहा बे जायगानिफ्राय खारा अब्लासिम बिथांमोना बे जायगायाव रावखौबो हादान सिफायनो होआ एबा थानो होआ होननानै बिथांमोना खावलायदों। जाहाथे दिनैनि दिनाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला निश्चय बुजि मोनगोन, आङो बेखौनो आसा खालामबाय। आरो लोगोसे नोंथांमोना दायो अब्ला बै फरेस्ट बिथाङा मा बुंदों एबा मा फोरमायदों नोंथांमोना बिथांनि बुंनायखौ नायनानै लाग्रो। जोंनि बे उल्टापानि रिफुर रिजार्भ फरेस्टआव मैया साननैसोनि घटना जे जोंखौ भाइरेल खालामदों, बे भाइरेलनि खेथ्रआव आं मोनसे खोथाखौ बिसोरबो दुखु मोनदों। माने जों एबेक्सन खालामदों होननानै जोंखौ भाइरेल खालामलाबायनाया बे नङा। जों एबेक्सन खालामाखै। एबेक्सन खालामा जोंनि फरेस्टनि रुलाव नियम निथि बायदिसिना लेखा फरा नटिस सटिस जानायजोबनानैसो जों एबेक्सन खालामनाय जायो। खिन्थु मैयानिखौ बिसोर बिदिनो एबेक्सन होननानै डिक्लेयार होबाय थादों। ओमफ्राय बे एबेक्सन नङा। जोंथ' बे हाग्रा गेजेराव न' फिसा फिसौ नुनायखौसो जों सिफायनानै बिसोरखौ वार्निं टाइप होदों। बेनिफ्राय जों बिसोरखौ लेंबोनानै जों बुजायनानै न'आव दोनहैनायनि प्लेनिं लादोंमोन। दा बिसोर बेखौनो हमना लांजोब्बाय माना लांजोब्बाय होननानै जोंखौ बानसावदों। जों सिगांबो बिनि ग्रुप मोनसे जेनेबा खरफागुरिनिमोन, बे खरफागुरिनि मानसिफोरखौ जों लाबोनानै बुजायनानै थिनहरबाय, हाग्राखौ दाननो नांला, हाग्रा बे माबा वाइल्ड लाइफ जासिगोन, सिखोना जाहार वाइल्ड लाइफ जासिगोन। बेखायनो बे सिखोना जाहार वाइल्ड लाइफ जानाय थांगासिनो दं। आरो बे हाग्राखौ जों दाननायखौ जों बादा होनो थांनायाव बिसोर जोंखौबो सानसेखालि जोंखौ जिबायदि गाज्रि रावजों सोंखारिदों, बेयाव जों जेबो सानाखै। हाग्राखौ दाननाङा होननानै जों बुजायबाय थादों। बुजायसेयावबो बे माखासे मानसिया बुजिया, माखासेया थांबाय, बे माखासे मानसिया बुजिया। खाथि खालानि मैयाबो जोंखौ ओरैबायदि थगायबाय, जों दिखियाजुलिनि, जों माजबाटनि, जों अदालगुरिनि बेबायदि होननानै थगायबाय। दा दिनै जों दोननो थांबाय बिसोरखौ, लांनायाव बिसोर बुंबाय जों सैथोखौ खिथानोसै आफाफोर, जों लाइमुथिनिसो होननानै जोंखौ लाबोहोबाय लाइमुथियाव। दा जों ओरैनो दिखियाजुलिसिम लांनो होननानै बिसोरनि गारि भारा लांनाया जोंना ओरैनो फैलर जाबाय। दा नुबाय जों आरो थांफिनबावबाय जोङो स्पटआव, दा बिसोर फैफिननानै दङ। बेखायनो जों बे हाग्राखौ, आंनावथ' दा बेसेबा बुरजा उल्टापानियाव स्टाफ हरबाय, गोदान स्टाफ दाख्लैसो एपइन्टमेन्ट मोननाय। जों 43 जन स्टाफ दं। बेखायनो बे 43 जन स्टाफखौ लानानै आं हानायखिनि बे हाग्राखौ बासायथारनो सेस्था खालामबाय थागोन। आरो बिसोर फैयोब्लाबो जों बिसोरनि हाग्राखौ फांसे दानहोला आरोखि। दा नुबाय ओरै 7 नाम्बार 6 नाम्बार बेसे गाज्रि सिनारि दानग्लुंजोब्बाय। बेबायदि दानोब्ला नैबे इलेक्सननि सिगांनो बे हाग्रा जोबसिगोन। सानसेयाव 20 हेक्टर 10 हेक्टर बिदि दाननायनि आराम्भ खालामो बिसोरो। सानाव लोगो मोना, हराव दानो ना सानाव दानो, हौवाफोरखौ लोगो मोना। खिन्थु जों दाख्लै जों साननैसो सानथामसो बेंनायाव गैयामोन, आरो जों अखानायै थांबाय हरावनो दानजाजोब्बाय। बेबायदि अबस्थायाव बिसोर दानगासिनो दं। दा बेखायनो जों ओरैबायदि, आं डिएफअ सारखौबो जानायखाबाय, डिएफअ सारनावबो जों रिटेनबो हरबाय, थानायावबो जों केसबो होखांबाय। बे थानानि मानसियाबो नागिरफैदोंमोननो, मोनाखै सानाव, हौवाफोरखौ हिनजावफोरखौ नुलांदों। दा बेबायदि खालामनानै, बेबायदि राजनिति खालामनानै गेलेबाय थायोबाथ' जोंना हाग्रा थानाय नङा। दा जोंनिफ्रायनो जों जेरेखम पुलिसनि केसजों जों होखाबाय, बेनिफ्राय जों फरेस्टनि नियम बायदि फरेस्टनि आयेनजों लानानै जों बे हाग्राखौ बासायनो सेस्था खालामबाय थागोन। आरो जिबनाव बे हाग्राखौ जों दानहोआ। आरो बे हाग्राखौ लानानै राजनिति खालामनानै जेबो लाब गैया। बे हाग्रा थाथोंसै। बे हाग्रायाव जोंहा मैदेर, लख्रा, मुफुर, जिबौ मेरला दं, मेरला सिख्रिफोर दं, समायना रमायना थाथों होननानै जों आगोलावबो बिसोरखौ बुजायफाबाय। माखासे बुजिग्रा मानसिफ्रा थांजोब्बाय, नैबे माखासे मानसिया थाङा आरो बिसोर 36 घर ना 37 घर। दा बे 37 घरखौ जों जिबनाव हाबहोआ। जों थांबाय थागोन, आरो जों बे हाग्राखौ आगानसे बारायहोआ।
राजनितिक षड़यन्त्रआव फैनाय बायदि नुबाय थायो जेनेबा दाख्लै बिसोरबो इउपिपिएलनि माबा बेनारखौ बैसोमुथि माबा बेनार दंमोननो बेखौ लाबोनानै सावफैदों बावथ' जों बैसोमुथि माबा बेनारखौ नुवाखै दा सोर दोनफैदों सोर लाबोनानै सावफैदों बेखौथ' जों मिथिया खिन्थु जों दाख्लै थांबाय थादोंमोन कन्टिनिउ थांनायाव कयेकथा बे जोंनि राजनितिकफोरनि फ्लेग नुदों आरो जों बर'नि राजनितिकनि इउपिपिएलनिबो दं नांगोलनिबो दंमोन बेबायदि मोननै मोनथाम बबेबा न'खराव गायनानै लादोंमोन बिसोर बेखौथ' जों जेबो होनाखै खिन्थु जों बेखौ बुंनायाव बिसोर एफा मोजां राजनितिक गेलेनो रोंलायलायगौ मानोथो हाग्रा दानखो नोंसोरलाय आं बेखौ बुंदोंमोन आरोखि मानोथो हाग्रा दानखो हाग्राखौ मानो अरनो रोङा होननानै आं बिसोरबो बुंदों बे खोथाल' आं बुंदों आरो ओमफ्राय बाहाय मोननैबो पार्टिनि ना मोनथाम पार्टिनि आं जेबो सोङाखै खिन्थु मोननै मोनथाम प्लेट दंमोन आरोखि नांगोलनिबो प्लेट दं ट्रेक्टरनिबो प्लेट दंमोन आरोखि दा बेहाय आं बुंनायाव बिसोर जों राजनितियावबो गेलेगोन ओमफ्राय राजनितिजोंबो थांगोन खिन्थु जों हाग्राखौ बे हिनजाव सासे बुंदोंमोन आरोखि हाग्राखौबो जोंनि मोननांगौ सावथालफोरखौ नोंसोर होखारा जों सावथालफोरखौ होखारबासो जोंबो थांगोन होननानै बिदि बुंदों आरोखि सानै साथाम हिनजावफ्रा दा सावथालफ्रा मोनो जों मानो मोना जोंखौ बर'खौनो नोंसोर सिनाया सावथालफोरखौ सिनाय सावथालफ्रा मोनजोबब्ला बेबायदि खोथा होनबाय थादों बे सासे बर' हिनजाव लिडार बे बामोनगावनो बेखौनो जों लिडार बायदि साननानै लादों आरोखि आरो बेनि फिसायानो लिडार बबेन बसुमतारी होनो बामोनगाव एड्रेसखौ होदों दा बेनि लिडिंआव जादों आरो 3,000 खरि कालेक्सन खालामनानै लाजोबदों बिसोर दाख्लै बे मोनसे करबागुरिनि माखासे मानसिफ्रा बुंलांबाय जोंनिफ्राय जयेन जाफैनायाव 3,000 लादोंमोन जों बे फैसाखौ नांला जोंनो नांथारला होननानै बिसोर हाबु नांखारलाङो आरोखि फरेस्टार बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों एबा निउस पर्टेलनि गेजेरजों मा फोरमायदों नोंथांमोना निश्चय बुजि मोनबाय दायो साननोबो हाबाय नङा होमबा दिनैनि दिनाव फरेस्ट बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंदों बे निश्चय सियर मानोना फरेस्टफ्रा गावसिनि मावनांगौ बिबानखौ मावखानांगोन बे बिथांमोननि दायथ' मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनाबो उफाय गैया जे सरकारनिफ्राय दरमाहा जानाय मानसि बा बिथांमोनाबो सरकारजोंनो सालायजानाय मानसि नङा होमबा दा बर्तमान जोंहा साननांगौआ बेसो जि बिथांमोनखौ बर्तमान सोर सालायगासिनो दङ निश्चय जों नुहुरो जोंनि बर'फोरनि गेजेरावनो पलिटिकेल हान्जा दङ बे पलिटिकेल हान्जायानो जाहैबाय इउपिपिएल बे इउपिपिएल सरकारानो बिथांमोनखौ दैदेनगासिनो दं एबा सालायगासिनो दङ जायनि जाहोनाव दिनै बिथांमोनखौ दैदेनग्रा लिडिं मेनानो जाहैबाय जोंहा बिटिआर सरकारनि बा बिटिआर आमोलावनो जाफुबाय थानाय बर्तमान सोलिफुबाय थानाय इएम रनजित बसुमतारी बे बिथाङानो फरेस्टनि गासैबो दायथ' बिबानफ्रा बिथांनि आखायावनो दंजोबो बिथाङा जिथु बर'फोरनि गेजेरावनो जा गुबुन अन्य जाथिफोरनि गेजेरावनो जा मानो एभेक्सन खालामनो होयोब्लानो जिखुनु जायगायाव इभेक्सन खालामनो गोनां जागोन फरेस्टारफोरनि बे मावनांगौ दायथ' बेखायनो दा बै फरेस्ट मिनिस्टार जिथुनाखि इएम रनजित बसुमतारी बे बिथाङा जाहाथे बेफोरबायदि बर'फोरनि गेजेराव गुलाय गुजाय खालामबाय थायाजासे बेफोरबायदि इनाय उदखारि खालामबाय थायाजासे बिथांमोनखौ जाहाथे थानो थाखाय माबा मोनसे बहाबाफोर राहा खालामना होगोन नामा बेखौसो आं सानहरदों मानोना दिनैनि दिनाव जोंहा बर'फ्रा गोबां किसुमाना हा हुआ गैजाया नङा किसुमाना दङबो आरो किसुमाना गैयाबो किसुमाना थासेयावबो हाबहैनानै दङ बैफोरबायदिखौ नोंथांमोनानो नायबिजिरनायनि गेजेरजों सोरबायदिफ्रा मोनथावो एबा सोरबायदिफ्रा मोनथावा नोंथांमोनानो माने नायनायनि गेजेरजों बिथांमोननो थानो थाखाय माबा मोनसे खाबु होयोब्ला मोजां जागौमोन होननानै जों बयबो आसा खालामो आरो बेफोरबायदि अनोब्ला सरकारा निश्चय गासैबो रायजो राजा पाब्लिकफोरजों निश्चय अनसायजागोन होननानै आं मिजिंथिहरो दा बेखिनियानो लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ नोंथांमोना नायनानै मा बुजिखो निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरगोन होनना आं आसा खालामबाय आरो नोंथांमोननि कमेन्टखौ आं नेनानै थाबाय जय हिन्द बर' हारिनि